Yaitu khas sekian Ready? Hey, bye bye. Kalau jadi stop kalam nanga. Kali bakau na hai. Thang bai. Wah. Yes, beza sini nama. Repeat nama. Mana ni mama? Ada YouTube laga sini, harga sini. Antara itu tinggal tu. Iya. Nebe apa? Lal. Gospel gue nih hari ini sakit sumber. Bingga. Udah Abraham. Sudah
रेस किया दे रेस किया ओए सानी gila nah satam Hasana 1 2 3 lên đi đầu ní gặp Kenapa kalau hai kenapa kahang anda hati bah hang reu jeu hang reu thai ya hang bah hai ni margan baidi montarbay आङो आहा लासबाय थादों जनाखौ जंला बिदि दा सिंहाय आंनि माइ गाबनायथिंहाय नङाबा हाग्रायाव जों गाव गोलैजोबो मोसौनि दंलायना बिदिनो मोसौनि एदालनि महिलाफोरा हेंदों नैरोजा 22 मायथाइनि जोबथा सानडे स्कुलनि
गेमाव नोंथांमोना बाहागो लानानै गेलेबाय बेखौ जोङो हामबायहोनदों आरो फैबाय थानाय जा 1 तारिख मोनाव मोनाबिलियाव बे देरहानायनि प्राइजखौ जों होनाय जागोन दा बेनिखाय जोङो बे समाव इसोरखौ धन्यबाद होदों जाय इसोरा दिनैनि बे खेलायाव जोंखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम जेबो खनि जायै बायदि इसोरा जोंखौ दैदेनबाय बेनि थाखाय जोङो बे समाव धन्यबाद प्रार्थना खालामनानै जों फोजोबदों